दुखुनांथाव खौरां 7 थाखोआव फरायफुबाय थानाय सासे 14 बोसोर बैसोनि फरायसुलिनाव टिउमार बेराम। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बामोनगाव ओनसोलनि पश्चिम गारलाबारि गामिनि थागिबि बिफा सनज बरगयारी बिमा स्वर्ण बरगयारीनि थामथि फिसाजो रिमि बरगयारीया 7 थाखोआव फरायफुबाय थानाय समावनो टिउमार बेरामजों साग्लोबजानानै नखराव रां रुफा गैयाबाबो गुबुनाव दाहार लानानै रिमि बरगयारीखौ अपारेशन खालामदोंमोन। नाथाय अपारेशन खालामनाया जाफुंसार जानायनि उनाव डक्टरनि बिथोन बादि गथ'नो मुलि बायनानै मोजाङै फाहामनो थाखाय आखायाव रां रुफा गैयैलाय नखरनि एबा गामिनि रायजो राजाफ्रा सुबुं अनसुंथाइ बिथांमोननिसिम रांनि अनसुंथाइ बिदों। नोंथांमोना जुदि बिथांमोननि नखर एबा गथ'खौ अननानै हेफाजाब होनो गोसो अब्ला नैबे एकाउन्ट नाम्बाराव अनसुंथाइ खालामनो हागोन। एकाउन्ट होल्डार बिमा स्वर्ण बरगयारी नाम्बार 359678322328 IFC कोड SBIN 0007171 लोगोसे नोंथांमोना थोंजोङै बिथांमोनखौ सुलाद लानो थाखाय जानबुं नाम्बार 8453445987 आरो खनसेबाव 8453445987 आव सुलाद लानो हागोन। मानगोनां दिनै जोंनि नैबे पश्चिम गालाबारिनि नैबे जोंहा फिसौनि थाखाय बेबो बिराद दुखु जालायाव थादों। मानसिया माने क्लास 7 दा क्लास 7 आव फरायनाय गथ' बेयो बेमारनि थाखाय माने अपारेशन जादों। दा मा खालामबावनो दिनै न'खराव बिराद क्राइसिस जानानै दङ। दा न'खरावबो गैजाया हिसाबैहाय दिनै रायजो राजा आइ आफानि दांदुखि बिदों। बेखौबो जोङो एसे एनैखौ जों सिखार जादों। बेनि गेजेराव जाय बिथांमोनहा हरनो गोनां दङ बे बिथांमोना माने रां रुफाफोरखौ एसे अननायनि गेजेरजों अनसुंथाइ खालामनानै हरनो हागोन होननानै आं बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव आं खावलायहरनाय जादों। दा राहा गैया, हा हु गैया, बायदिसिना गैया। दा बिनि गेजेरजों जाहाथे सोर बिथाङा हरो नैबे बुस्थुखौहाय माने एसे क्लियार बेसेन खालामनानै हरनो हायोब्ला गाहाम जागोन होननानै जोंबो साननानै दं। गथ'नि बिफाया माने मेघालयआव दंहैयो, बेंगालराव दंहैयो। दा बेबो हनै क्राइसिस मा खालामनो दुखिया मानसि जानाय लोंनायफोरखौ नाहरनो ना ओरै उसुख बिसुखखौ नाहरनो नैबे रोखोमाव माने थाखा फैसानि बेलायाव बिराद क्राइसिस जानानै दङ। दा बे आरो दा दाखालिबो जोङो सानलायलायदों राजु हौवाखौ दिनै बिथांमोनाबो लेंहरदों। बे लेंहरनायनि गेजेरजों जोंबो रायजो राजा आइ आफा जाखिनि नुजाफैनो हादों बिथांमोनाबो फैदों। नै बिनि थाखाय जोंबो अनसुंथाइखौ जोंबो होआ नङा एसे एनैखौ जोंबो होगोन अननायनि गेजेरजों। आरो दा फुजा फानि दंबायो नैबे फुजा फानिनि बेलायाव जों माने बेखौ अनसुंथाइखौ जों होगोन नैबेखौ जोङो खावलायनायनि गेजेरजोंहाय रायजो राजाया बुंनानै लादों आरो जा हायो बेखिनि। आरो माथो बुंबावनो बेखिनिखौनो आं बुंनानै आंनि बिबुंथिखौ आं दोनथ'नाय जाबाय। जाहाथे माने जोंहा बै जाय बिथांमोना हरनो हाग्रा बे बिथांमोनाल' एसे अननानै जोंहा बे फिसौआ मोजाङै संसार थाथों होननानै जों सानदों। बिराद दुखुनि बाथ्रा बे फिसौआबो समाव गाबनोबो ओंखारदों। जों दाखालि रायजो राजा थानानैब्लाबो थाखा फैसानि क्राइसिस ओरै लाङो ओरै एखेबारे अपारेशननि खोथा बेखिनिखौनो आं बुंबाय। जाहाथे अननानै हरो जाय हरनो गोनां। आं मा बुंबावनो फिसाफोर बेखिनिखौनो बुंनानै आंनि बिबुंथिखौ आं बहाय फोजोबनाय जाबाय। बे फरायसालियाव दासान्दि इंराजि, सानखान्थि, फिजिक्स, केमिस्ट्रि आयदानि थाखाय 7 फोरोंगिरिफोरनि गोनांथि जादों। बेफोर आयदानि थाखाय बिजाथिफोरा MA, MSc, BEd आरो DLED थानाय जानांगोन। लोगोसेयैनो सायख'जानाय बिजाथिफोरनो दानबान्थाखौ 10 निफ्राय 20,000 रां, 10 निफ्राय 30,000 रां आरो 8 निफ्राय 14,000 रां होनाय जागोन। गोसो गोनां बिजाथिफोरा गुड शेफार्ड नेशनेल स्कुलनि नैबे मबाइल नम्बर 6000438282 आव WhatsAppनि गेजेरजों फोरमान बिलाइखौ दैथायहरनो हागोन। नङाब्ला नैबे मबाइल नम्बर 7086283946 आव थोंजोङै कल खालामनानै सुलाद लानो हागोन। बिजाथिफोरा गाव गावनि फोरमान बिलाइखौ थाबैनो दैथायहरनांगोन आरो फैगौ 9 एप्रिलाव बिजाथिफोरनि आनजाद जागोन।